गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि दारै गोदान बोसोरनि आं खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय साफ्रोमबोनोबो आं गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। जिहेथु मोनसे जारिमिनारि खौसेथि बर' सुबुं आफादनि थाखाय मोनसे बेयाव कनफारेन्स जानो थांगासिनो दं, 7, 8 आरो 9 सानथामनि हाबाफारिजों खोब गाजा गोमजायै खुंनो लादों। एबार जिहेथु टार्मिनेटिं, बे टार्मिनेटिङाव जों खाफाल गोनां होनना बुंनांगोन। এইबारनि जिथु कनफारेन्स, बे कनफारेन्सआव गासै बर' हारिनि जेसेबांनाखि जिखिनि जायगायाव दङ बेयाव फैजोबगोन। मुथथे नेपालनि फिक्स जाबाय, बांलादेशनाबो फिक्स जाबाय, वेस्ट बेंगलना फिक्स जाबाय, आरो जोंना मेघालय आरो अरुणाचलाव मोनसे कमिटि दं, बिसोरबो फैगोन, नागालेण्डनि फैगोन। बेजों लोगोसे गं 22 जिल्ला कमिटि दं, बेनि आफादगिरि नेहाथारि, आरो जोंहा 120खान आन्सलिक कमिटि दङ, बे आन्सलिक कमिटिनि गासैबो दैदेनगिरिफ्रा फैगोन। गथिखे फ्राय 3000नि बांसिन डेलिगेट्स बेयाव जागोन थारमाने। आरो जिहेथु एबार टार्मिनेटिं बिबान सोलायनाय, आं सानदों बे बिबान सोलायनाय आयदायाव डेलिगेट्सफ्रा सायख'गोन मोजां दैदेनगिरि, गोदान आफाद नुनो मोनगोन नोंथांमोना। आरो आसा फारिदों जिहेथु मोनसे नन पलिटिकेल मोनसे ससियेल अर्गेनाइजेसन हिसाबै आरो थामथि बर' गोजोन गोरोबथानि मोनसे सागानगिरि आफाद हिसाबै, आरो बे आफादा जिहेथु बिटिआरनि बायजोनि बर' हारिनि थामोनथा रांखान्थि भाबै जौगानाय आरो सामाजिक बा राव बिथिंखौ फेहेरनायनि बेलायाव जिहेथु बे आफादाबो माहारियारि आफाद हिसाबै खामानि मावबाय थादों। गतिके बे आफादनि गोनांथिखौ जेब्ला साननो गोरों, जेब्ला इन्टेलेक्सुयेल ग्रुपनि मानसिफोरा बे आफादखौ नांगौ होननानै जिहेथु फोरमायदों, आरो जिहेथु मोनसे सागानगिरि आफाद हिसाबै बे आफादखौ फोथांना लाखिनाया जोंनि बर' हारिनि साफ्रोमनिबो बिबान होननानै आं सानो। गतिके नैबे एबारनि टार्मिनेटिं बडियाव सासे राफोद आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि सायख'ना लागोन, बेयाव आं मोनसे आसा फारिदों। आरो बे आफादा इयुनाव लागै बर' हारिनि थामोनथानि थाखाय जातीय सार्थ आरो जातीय मर्जदाखौ रैखा खालामनो थाखाय बे आफादा खामानि मावलांगोन। लुगैनाय हगारनायाथ' आंनि गोसो माबाजों जाला, बे आंनि गोसोबादि जाला। जिहेथु मोनसे डेम'क्रेटिक प्रसेस जागोन, बेयाव 3000नि बांसिन डेलिगेट्सआ सोरखौ लुगैयो, जुदि बिबान आजावगिरिफोरनि आंखालबो गैया, जिहेथु गोबां दैदेनगिरिफोर दिनै गोदानै फैदों खौसेथि बर' सुबुं आफादाव, बारग' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोन दं, दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि बिथांमोन दङ, एक्स BLT होन, सारेन्डार NDB होन, गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्राबो जोंजों जिहेथु दंफायो। गतिके गोरों गोरा मानसिफ्रा जिहेथु बेयाव बाहागो लानो नागिरदों। बर' थुनलाइ आफादनिफ्राय बारग'ना थानाय माखासे दैदेनगिरिफ्राबो जिहेथु बे आफादजों लोब्बा दं आरो बिथांमोनहाबो हयथ' बिबानखौ लुबैगोन। गतिके आंनि लुबैनाय बा थाफिननो लुबैनाय बा नागारनाय आं बाथ्राखौ आं बुंनो हाया। गतिके डेलिगेट्सआ बेखौ थिग खालामो। बे रङियानि बे जाजिखना ओनसोलनि रायजो राजाफ्रा जिबादि मददथि होनानै देहा मोदोम रां रुफा गासिबो गोसो होसारनानै जिहेथु बे 11थि बोसोरारि जथुमा खौसेथि बर' सुबुं आफादनि बेखौ जाफुंनायनि थाखाय जिबादि नाजादों आरो खोब खम समनि गेजेराव बेखिनि परिबेसखौ बानायना होदों, बेनि थाखायनो आं बे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनांगोन। आरो आं सानो बेयाव जिहेथु गोबां जायगानिफ्राय आसामनि दाब दाब जायगानि आरो लोगोसे गुबुन रायजोनि बेयाव दैदेनगिरिफ्रा बेयाव फैगोन, आरो लोगोसे जिहेथु जोंनो दा बेयाव गोबां मन्थ्रिफोर फैगोन, आसामनि गिबि मन्थ्रि बेयाव फैगोन डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 9 थारिखआव फैनो गोनांमोन, 9 थारिखआव बिथाङा फैनो हाया, जिहेथु राष्ट्रपतिया फैगोन मेघालयआव, आरो प्रट'कल मथे चिफ मिनिस्टारा बेखौ welcome खालामनांगौ आरो बेखौ सि अफ खालामनांगौ। गतिके 9 थारिखआव बिथाङा टाइम होनायनि थाखाय 8 थारिखआवनो बिथाङा फैनो होननानै जोंनो बाथ्रा होदों। 8 थारिखै फैगोन बिथाङा, जिहेथु 8 थारिखै फैनानै हयथ' जों मोनसे आसा फारिदों बे मेलनि गेजेरजों बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय बर'फोरनि जिथु राजखान्थि मोनथाय बा गुबुन गुबुन जौगानायनि बेलायाव मोनसे मोजां रादाब मोनगोन होननानै जों चिफ मिनिस्टारनि खुगानिफ्राय जों मोनसे बिसास लादों, फोथायदों। आरो बेजों लोगोसे tribal affairs minister doctor Ranoj Pegu बिथाङाबो जिहेथु फैगोन, बिथाङा 8आव फैया, 9 अक्ट'आव फैगोन। 9 अक्ट'आव फैनानै जिहेथु जोंनि लुबैनाय थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों मोननाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, बे काउन्सिलनि गामि सोसननाय, बियाब दानाय बे खामानिया सोलिगासिनो दं आरो बेसेबां सोलिदों आरो माला बेखौ डिक्लारेसन होगोन, हयथ' नैबे मेलाव जों मोनसे रादाब मोजां मोनगोन होननानै। जोंहा फोथायनाय दं। आरो बिथाङा जोंनो बाथ्रा होदों, बे मेलाव बिथाङा फोसावगोन होननानै जोंनो बाथ्रा होदों।